बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे उदालगुरि जिल्ला बिजेपिनिफ्राय दिनैनिफ्राय जानो गोनां क्रिसमास बे क्रिसमासनि जिसु सिबियारि बिथांमोननिसिम गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आरो बे जिसु ख्रिस्ट'आ जाहाथे बयनिबो न'खराव आलो गोजोनै संसार दानायाव मदद होयो बेखौनो आं आरज गाबबाय लोगोसे फैबाय थानाय 2024 मायथाइ गोदान बोसोरखौ बरायबाय आरो बे बरायनायजों लोगोसे आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन गाहाम बावहरबाय मिजिंथिदों बे गोदान बोसोरा बयनिबो न'खराव बयनिबो जिउ दानायाव आरो बयनिबो जि आसा फारिनाय बेफोर जाहाथे जाफुङो बिनि थाखायबो आं आसा फारिबाय लोगोसे जिहेतु जों गोदान बोसोर होनना सानोब्ला बयबो रंजाखानाय मोनसे थासारिया फैयो बयनिबो जिउनाव आरो बे जिउआव रंजानाया जाहाथे खैफोदसिम सहैया बेखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे रंजानायखौ बांद्राय खालामालासिनो माने मोनसे निसा जातीय लोंनाय जानायाव बारा मुखुब जायालासिनो जाहाथे बे रंजानायखौ जाहाथे गोदान बोसोर फैबाय थानाय 2024 मायथाइया मोजां रोखोमनि बारलांनो हायो आरो मोनफ्रोमबो आगानावनो जाहाथे सुख शान्ति जाहोनो हायो बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायनायजों लोगोसे आसा फारिबाय। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 91016554308822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।